सरकारखौ लामा नायना मोनैनि गामिनि रायजो राजाफोरानो फैसा खांनानै सोरबा खदालजों सोरबा ट्रेक्टरजों लामा खोनानै लाबाय 2 नं उत्तर बासबारिनि गामिनि रायजो राजाफोरा लामा बानायनो थाखाय मोनफ्रोमबो सरकारजों लोगो नांना गोबां खामानि मावबोबाय। मोनफ्रोमबो सरकारा जोंखौ थगायगासिनो, दानि सरकाराबो जोंखौ थगायना दोनगासिनो दं। भट होनाय समावल' जोंखौ नांगौ, भट होखांब्ला जोंखौ नाङा। BPF खुंथाय समावबो जों गोबां खस्थ' खालामबोबाय। दानि खुंथाय सरकारावबो गोबां मिजिं दं, नाथाय गैया, जोंनि लामाखौ रावबो नायस'ना। कारिगाव आउटपस्टनि सिङाव थानाय 2 नं उत्तर बासबारि गामिया गोबां रां खरसा खालामनानै गामिनि लामाखौ मावनानै लादों। मेगनाव मोदै गनानै बुंदों गामिनि रायजो राजाफ्रा गोबाव सम बे गामियाव रायजो जाबोबाय, अब्लाबो सरकारा गामिनि लामा दालां मावफुंनानै होबोफेराखै। गोबाव सम BPF दोलोखौ देरहा होबोबाय। जों जोंनि आखाइजों भट होनानै बे समावबो जोंनि ओनसोलनि लामा दालां मावफुंनानै होबोआखै। बेनिखायनो दा सोलिनाय जे रुलिं सरकार, बे सरकाराबो जोंनो जा हायो जोंनि गामि ओनसोलनो अनसुंथाइ हराब्ला जों रावबो हानजानोनो भट होआ आरो जायखि राजखान्थि दैदेनगिरि फैया मानो होसो हरनाय जागोन होननानै फोरमायदों सालाकाथि समस्ति बियाबनि थारं सेरफां PCDनि सिङाव थानाय 2 नं उत्तर बासबारि गामिनि रायजो राजाफोरा। जोङो थारमाने नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आन्दाराव जोङो थारं सेरफां BCDC नि आन्दाराव दं आरो जोङो। माने जोंना गामिनि नामा 2 नं उत्तर बासबारि होनना बुङो। जोङो आजि रायजो जानाया जों बहुद गोबावसै बेहाय। ओमफ्राय जोङो सरकारनिफ्राय जेबो लामा सामानि खुनु कालभार मोनसे माबा मोनसे लामा मोजां जोङो जेबो अनसुंथाइ मोनफेराखै। जोङो बे माबाफ्राव बुंबाय बिदिनो बे सरकारनि मानसिफोरा बिदिनो इलेक्सन समफ्राव फैनानै लामा सामा होगोन मागोन होननानै बुङो, नाथाय इलेक्सन बायखांबाथाय जोङो जेबो खबर लाजाया। दा बेखायनो जोंनि लामायाथ' बयनिबो थाखाय जिउ खांनायाव एकदम गाहाय मोनसे सर्स नालाय नांथारगौ। दा बेखायनो जोङो उफाय गैया होननानै उफाय गैयि बादि जोङो नैबे जोंनि गामि दरसेया जोङो बेसेबां रायजो दङ, जोङो न'खराव बिदिनो फैसा खाङै खाङै जोङो ट्रेक्टर JCB सोनानै बे लामाखौ जोङो खोगासिनो दङ। जोंहा ओजों थांनो लोमजानाय साजानाय बबेबा डाक्टारनाव थांनांगौ, हाथाय बाजार जानांगौ, बिदिनो माल बाहिनि फानहैनांगौ हाथायफ्राव। बे फानहैनो जोंहा जेबो सुबिदा गैया। थेला गंसे हाबजाया, गारि गंसे हाबजाया। बेखायनो जों बिनि उद्देশ্যआवनो जोङो बिराद खस्थ' खालामनानै खस्थ'नि गेजेरजों जों गोरिब दुखिया गामिब्लाबो न'खरफ्रा जोंना गोरिबजोब। बिदिनो रावबो साख्रि आवलाबो गैया, रावबो कन्ट्रेक्टरबो गैया। जोङो दा बेखायनो जोङो न'खराव फैसा खाङै खाङै बे लामाखौ खोनाया जोङो बिदिनो ट्रेक्टर सोनाय JCB सोनाय जों खनथामानो जाबाय। बे बहुद दैज्लाङाव एकदम गाहाय जायगा आरो बिदिनो जाम्फैनि दैया लोमलाजोबो। ओमफ्राय थाबायनो साइकेल गंसे नारजाया माजाया बेखिनियानो आरो जोङो माने बिनि थाखायनो जोङो बे लामाखौ फैसा खांनानै बिराद खस्थ'नि गेजेरजों खोदों आरो दा। मा समस्ति गोलैयो नोंथांमोना? जोंनिया ओरैनो MLA कनस्टिटिउन्सि हिसाबै 30 नं क'क्राझार समस्ति। ओमफ्राय काउन्सिला थारं सेरफां सालाकाथि बेसेबां नम्बर गोलैयो? 12 नं ना? सालाकाथि समस्ति काउन्सिल समस्ति बादियै जोंना सालाकाथि आरो। बिथाङा जोंनि सिगाङाव गामियाव मबिलाइज मिटिंफ्राव बुंफैदोंमोन, भटखौ मोजाङैल' हो, ओमफ्राय जोंखौ देरहाहो, जोङो लामा सामा गासिबो मोजां खालामना होगोन, अबाव जाम्फै नांगौ अबाव कालभार नांगौ बेफोरखौ जों बानाय थिग खालामना होगोन, बेबायदि खोथा होलाङो आरोखि। खोथा होलांदो आगोलनिफ्राय। नाथाय दासिमबो अनेकबार बिथाङा बिदिनो अनेक बोसोर बिदिनो 15 बोसोर 17 बोसोर बिदिनो EM जाबोबाय, दाथ' MCLA दङ। दा बिथाङा बिदिनो खोथाल' होलाङै जोंखौ ओरैनो थगायनानै दङ आरो दा।
सरकारनि सायाव माबाफोर खावलायनांगौ दं नामा नोंथांमोनहा? सरकारनि सायावथ' जिहेथु जों दा नोंथांमोना नैबे गामियाव गोबाव बोसोर रायजो जाबाय, जिहेथु नोंथांमोननि नांगौ बायदि जेबो राहा खालामनानै होनायखौ नुनो मोननाय जायाखै, मा फोरमायहरगोन? दा बेखायनो जोंनो सरकारनिफ्राय अनसुंथाइथ' जों हास्थायबायो, नाथाय मोनाखै जोङो। दा जोंनो बे लामानि थाखाय जोंनो सरकारा माबा मोनसे अनसुंथाइ हरनांगौ, जों बेखौ लुगैयो, बेखौ हास्थायो आरो दा। बिदिनो मोनफ्रोमबो सरकारजों बिदिनो जोङो नाजाबोगासिनो दंमोन। दिनै जोंखौ सरकारा थगायनानै दंगासिनो दङ दासिमबो। मानोना मबिला समावल' मोजां होननानै बुङो, खोथा बाथ्राखौ गोदै बाथ्रा बुङो, ओमफ्राय बिनि उनाव जेला जानानै जोबनानै थाङो बिनि उनाव जोंखौ नायस'नाखै दिनैसिमबो। जों BPFनि समावबो गोबां खस्थ' खालामबोदों आरो दानि रुलिं गभर्नमेन्टनि सायावबो जोङो बिराद आसा खालामबोदों। जोंखौ बुंदोंमोन मोजां खामानि मावनानै होफैगोन बा माबा मोनसे होफैगोन होननानै बुंदोंमोन। दिनै जेबो बुस्थुखौनो जोङो मोनाखै आरो दिनैसिमबो जोङो बिराद खस्थ' खालामनानै जोंनि बे लामाखौ गावनि बेक्तिनि सिपिनि थाखाखौनो खांनानै जोङो दा दिनै लामा बानायगासिनो दङ। आरो खस्थ' मोननायनि गेजेरा बेनो जाहैबाय, माने बे हायाव जोङो खनथाम मावदोंब्लाबो अन्थाइ थरसेबो होनाय जायाखैमोन। नै देग्लाय हले अन्थाइ होनाय जाबाय आरोखि, JCBजों ट्रेक्टरजों दा बे खामानिखौ मावगासिनो दङ। दा जाहाथे जोंखौ दानि सरकारा मोजां मेगनजों बा मोजां गोसोजों जोंनो बेफोरबायदि खामानिनि बेलायाव अनसुंथाइफोर हरो, जों बेखौ आसा खालामनाय थाबाय। आरो जों बेल' खोथा नङा, दाथ' फैगासिनो दङ इलेक्सन, MP इलेक्सन, बेबायदियावबो आरो सोरबा गोदै बुंनानै जोंखौ आरो थगायनोबो मोननाय नंला आरो जोङो होनोबो हानाय नङा। जोङो बिदि भटखौ जोङो नांगोन एबाराव। जों मोनसे आखाइ बा आसि बिमानि थाखाय जों बेसेबांबा खस्थ' खालामबाय। दिनै जोंनि सायावनो देरहाबोबाय, अनेक राजा रानि जाबोबाय। दिनै जोंखौ नायाखै गभर्नमेन्टआ, मा बुंनो थगायनो बिसोरो जोंखौ दिनैसिमबो मोजां गोसोनि सायाव नायाखै आरो जोङो भट होनाय नङा। हायोब्ला जोंखौ सिगाङावनो जोंनो माबा मोनसे होफैदों, अनसुंथाइ होफैदों सरकारा, जों बे सरकारखौसो जोङो आसा खालामनाय थागोन आरो सरकारनि सायाव रायजो राजाया आसा खालामनाय थाबाय। मोनसे फोसावथाय, बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 6 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम मेगा लन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय मेगा लन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एस्योर्ड गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। आरोबाव मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाजाजनि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन आरो 5% डाउन पेमेन्टआवनो बाइक लानो हागोन। लोगोसे गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 6000399187 आरो 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों फन खालामनानै मिथिनो हागोन।